खुलुमबाय गिबि गिबियावनो आंनि यूट्यूब चेनेल नायगिरि बिथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय। खन्थाइखौ फरायनायनि सिगाङावनो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदान अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ फरायथिनायखौ नोंथाङा थाबैनो मोननो हानाय बायदि। फैदो बिदिब्ला दिनैनि खन्थाइखौ खोनासंदिनि। खन्थाइनि मुङा गिख'। गिख'। आं गियो बिखौ, बुहुमनि मोनसे जिराद जाय गासैजोंबो अनसाय जायो। नाथाय बियो मा बेसाद, मा मुवा संसाराव थांनानै दं बिबो जोंबायदिनो बुहुमाव साननो हनो गोरों, बुजिनो आरो मिथिनो रोंगौ। नाथाय मानो गियो आं बिखौ बुहुमाव, जेबोथ' गुबुन नङा बि संसारनि मायाखौ बुजि मोनै। नाथाय आंसो गियो मानो बिखौ, नोजोर होमारनांगौ जाबाय आं बिखौ। मानो गियो आं संसारनि गोहोगोरासिन जाय, बियो जानाय जायै गासैखौबो हायो जाहोनो। बियो जाबाय सिख्ला। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ फरायथिनायखौ नोंथाङा थाबैनो मोननो हानाय बायदि। जय बर' हारिनि जय।